Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा CRPF साख्रि ओंखारबाय बेनो जाबाय 9000 दा बेखौ खायसे मिथिबाय दाखालि जायफ्रा भिडिअ नायदोंमोन दा लोगोफोर जोबोद मोजां आपडेट बेनो जाबाय स्टेट वाइसआव ST OBC UR बेनिफ्राय SC गासैबो कास्ट वाइसआवहाय भेकेन्सि डिक्लेयार खालामबाय अके स' बेयाव नोंथांमोना बेसेबां फरायनो नांगोन एन्ड लोगोसे पस्टआ जाहैबाय ट्रेड्समेन आरो टेक्निकेल मोननै रोखोमनि फैदों जेराव मेल फिमेल नोंथांमोना खालामनो हागोन एप्लाइ बेनो जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो 10 पास HS पास डिग्री पास मिनिमाम 10 पासनिखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हासिगोन दा डेटआ दिननिफ्रायनोमोन बेनो जाबाय 27 मार्चनिफ्राय आरो लोगोसे लास्ट डेटखौ जों नायगोन एग्जाम डेट गासैबो ओंखारजोबखाबाय दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा फार्स्टआव जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन बे पस्टआ मेल फिमेल CRPFनि साख्रि ट्रेड्समेन आरो टेक्निकेल दा नोंथांमोननि लास्ट डेटआ 25 एप्रिलसिम थागोन एग्जाम डेटआ नोंथांमोना जुलाइनि 1 निफ्राय जागायनाय मोनसिगोन आरो 20 जुन जानाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना मोनखागोन अफिसियेल साइटनिफ्राय आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा लोगोफोर जोंहा दाखालि पस्टआ बेबायदि फैदोंमोन दानिया कास्ट वाइसआव फैजोब्बाय जों बेखौबो नायगोन बेखायनो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायलांबाय था आरो हानायसेबां शेयार लाइक कमेन्ट्स खालामनो जाबाय एन्ड बेनिफ्राय बैसो होनोब्ला स' नोंथांमोना बैसोआ मिनिमाम 18 इयार्स मैक्सिमाम 27 इयार्स नाथाय STफ्रा 32 इयार्ससिम हागोन आरो एग्जामा नोंथांमोना जागायगोन 1 जुलाइनिफ्राय बेखायनो एडमिट मोनगोन 20 जुनावनो आरो फार्स्टआव एग्जामसो जागोन अनलाइन एग्जाम पास जाखांबासो नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनांगोन एन्ड फिजिकेल टेस्ट पास जाबासो नोंथांमोनखौ मेडिकेल टेस्ट लानानै साख्रिखौहाय होनाय जागोन स' दानिया लोगोफोर एप्लाइ लिंकआ बेनो डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला जायो आं नोंथांमोना मबाइलाव माबोरै एप्लाइ खालामो लाना फैगोन दा सेलेरिया जोबोर मोजां बेनो जाबाय नोंथांमोना 21,000 मोनगोन जेब्ला साख्रि मोनो आरो 69 सिम जाहैगोन एन्ड बेनिफ्राय जों ST SC OBC कास्ट वाइसआव बेसेबां भेकेन्सिस फैदों जों बेखौ नायगोन अके एन्ड बैसोआ मेक्सिमाम 32 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन दा जोङो स्टेट वाइसआव भेकेन्सि नायोब्ला नेक्स्ट तारिखखौ नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामदो आपडेट जाबाय एन्ड बेनिफ्राय एप्लाइ लिंकआ थाबैनो आपडेट जासिगोन जेब्ला जायो आपडेटखौ लाना फैगोन दा नै बेबादि पस्टआ डिक्लेयार खालामजोब्बाय बेनो जाबाय स्टेट वाइसआव कास्ट वाइसआवहाय ST SC OBC जेनेरेल स' बिदिब्ला जों आसाम स्टेटखौ नायगोन आसाम स्टेटआव मोन्दों जोंहा बेसेबां मोनखो होनोब्ला जोंहा मोन्दों गासै 277 अके बेनि गेजेराव 131 जेनेरेल दङ स' नोंथांमोना मोन्दों एन्ड ST होनोब्ला 32 नोंथांमोना मोनबाय दा पस्ट लाइ पस्टआव रानजोब्बाय भेकेन्सिखौ नोंथांमोना बेयाव नायनानै जाहाथे बबे पस्टआव नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो बेयाव खालामबानो जाबाय नाथाय खायसे पस्टआव ITI नांगोन नाथाय खायसे पस्टआव ITI नाङा स' बेखौ गाबोन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो जों डिटेल्सखौ मोनजोबसिगोन दा पस्टआ जोबोर मोजां STआव 32 नोंथांमोना नायै खालामबानो जाबाय कुकआवनो जा बारबार जा टेलर जा बा वाटार केरियर जा स' नोंथांमोना जाहाथे नायनानै अनलाइन एप्लाइखौ खालामो स' बिनिमोन लोगोफोर नोंथांमोननि स्टेट वाइसआव भेकेन्सिस आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव